मोख्रा बुन्दाफोर बायदि जे ओरै बारलाय जेरै इउपिपिएलआव बारलांदोंमोन बिसोर मानसिफोरखौ लाफिनोबा खिन्थु 2026 नि सिगां जोङो फेसबुकआव जोङो अर जोंहोजोबगोन। हेलौ गाइसमोन, बोरै दं खबरफोरा? दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नुखादों। दिनैनि भिडिअ जागोन जहन गारजि ब्रादारनि, ओमफ्राय मोनसे हाबानि लानानै दावराव जागासिनो। बबेबा बेंग्रा हौवायानो फाग्लानो हाबा जाबायनो माबाबायनो। आरे भाई, भिडिअखौ नायग्रो खोनासं, आं मोननैसो बाथ्रा बुंगोन। सोरनि लाइफआव सोर हाबनानै मा बाथ्रा बुङो नायग्रोना लाबानो जाबाय। दा बाथ्राया मोननै जागोन भिडिअ आपडेटआ। आं फार्स्टआवनो जहन गारजि एक्टर बिथांनिखौ होग्रोनोसै। माने दा बिपिएफआनो देरहाबाय नालाय, सरकारा जोंहा हाग्रामा सारानो सरकार दाखाबाय बिटिआरआव, बेफोरबायदि जोंनि बर'आव। दा बुंनोसै, सोरबा माने जाय मानसिया इउपिपिएलआव दोङोमोन, बे मानसिया माने हाग्रामा सारखौ गारनानै, हाग्रामा सारखौ जोखारनानै बावगारनानै इउपिपिएल दोलथि थांजोबदोंमोन। दा फिन खेब आरो मा खालामदों, हाग्रामा सारा देरहानायखाय हाग्रामा सारजों लोगो जाना गुन्दै जानो फैदों आरोना। दा बेखौ मानो एक्सेप्ट खालामनो? एक्सेप्टथ' खालामजाथावा। नों गारना थांखाबाय, गारना थांखांनाय एक्सखौ नों लाफिननो नों हायो नामा? हायाना। बे एक्सखौ नों फैफिननो नागिरब्ला नों बेखौ लाजायो नामा? लाजायाना। थिग बेफोरबायदि जादों बाथ्राया। नायग्रोना लाबानो जाबाय जोंहा ब्रादार जहन गारजिया मा बुंग्रोदों। एकदम 100नि भितराव 101% बाथ्राखौनो मोजां बुंदों। नायग्रोनानै ला। बिपिएफजों थायोब्ला मोजाङानो थानांगौमोन। दा दिनै आं मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। बे भिडिअआनो जाबाय, दासान्दि खोनानो मोनदों जे जितु सिगाङाव जेब्ला हाग्रामा सारा एकदम माने लोबोर सममोन, माने हारसिं मिरौ जिरौ, बै समाव जे जितु जोंनि बिपिएफनि बिपिएफनि माखासे वार्कारफोरा मोख्रा बुन्दाफोर बायदि जे ओरै बारलाय जेरै इउपिपिएलआव बारलांदोंमोन। दा खोनानो मोनदों बिसोरो जे नै दा सरकार फैखांनायनि उनावहाय बिसोरो दा रिटार्न फैफिननो नागिरदों। दा खोनानो मोनदों जे बैसोर मानसिफ्रा दिनै फैफिननो नागिरदों होननाय। खिन्थु जों मोनसे खोथा बुंगोन, आरो माखासे जोंनि बिपिएफनि जोंनि लिडारफोरखौ बुंगोन, जुदि बिसोर मानसिफोरखौ लाफिनोबा खिन्थु 2026 नि सिगां जोङो फेसबुकआव जोङो अर जोंहोजोबगोन। सिदा खोथा। जाय मानसिफ्रा जेबायदि हाग्रामा सारखौ लोबोर समाव गारनानै थांदोंमोन, बिसोर मानसिफोरखौ जिखुनु लिडारफ्रानो बिसोरखौ एक्सेप्ट खालामनो मोना। बे जोंनि रिक्वेस्ट थाबाय। सिदा खोथा बुंखादों। जि खस्थ' मावनानै दिनै बिपिएफनि वार्कारफोरा दिनै सरकार लाबोफिनदों, दिनै हाग्रामा सारखौ जेबादि गारनानै थांदों, आरो बिसोर मानसिया दिनै ओरै बारलाय बेबादि फैफिनोबा खिन्थु जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा। जोंबो उल्था जोङो बास जों मा खालामगोन, जायखिया फेसबुकनि थ्रुयै मा लिरा जों लिरगोन। थेंक इउ स' माच। दायो जहन गारजि ब्रादारनि आपडेटआ जोब्बाय। नैबे मोनसे आपडेटखौ नायनानै ला। बे आरो हाबानि आं एसे बुंनानै होनि, नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय। ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबावसै, नायग्रोना लादो। मोनसे गामियाव सानै सेंग्रा सिख्ला लायोमोन, मोजां मोनलायोमोन लोगोफोर। स' बिसोरो माबा मोनसे गावनि साननायखौ बावगारनानै गावनि मोजां मोननायखौ गिदिर खालामदोंमोन। थिग बेफोरबायदिनो हिन्जावसानि गोसो थोनायाबो बांबाय आरो हौवासानि मोजां मोननायाबो बांबाय। थिग बिसोरो गारलायनो हायि बायदि जाबाय। नंगौ, मोजां मोननाया थार गोसोजों अनलायोब्ला आरो थार गोसोजों जुदि नोङो सोरखौबा सायख'नो रोंगौब्ला, नोंनि सोरबा गाननायानो जा, सोरबा लेंग्रायानो जा, जेबो मिथिया, न'खरनि बिमा बिफाया हेंथा होयोब्लाबो, सोरबा लेंग्रा लेंथाबाबो, नोङो दिल्लीयावनो थाहैथों, मुम्बाइआवनो थाहैथों, बे हिन्जावसाया बेखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला मालाबाबो बावगारनो हाया लोगोफोर। खाफालाव जा लिरनाय दङ बेनो जायो। मानसिफोरा एदावगासिनो बा मानसिफोरा बुंगासिनो, बेयो बोरै जानो मोनखो, बे सासे फाग्लाजों, बे सासे बेंग्राजों बोरै जुलि जानो मोनखो होननानै। बिदि नङा लोगोफोर। संसाराव रावनिबो लाइफआ मोजाङै लिरनाय थाया। सोरबा गाज्रि लिरनाय थायो, सोरबा मोजां मोननाय थायो। आरो बेखौ लानानै नोंथांमोना साननो नाङा जे जोंबो बेफोरबायदि मोनगोन नामा, जोंबो बेफोरबायदि जागोन नामा होननानै। नङा, रावनिबो लाइफआ सेम जाया होननाय मोनसे बाथ्रायाथ' दंखायो आरो गासिबो मिथिखायो। थिग बिदिनो बेंग्राब्लाबो, आथिं लेंग्राब्लाबो बेयाबो मोनसे गोसो गोजोननाय दङ लोगोफोर। माने लाइफआव आंहाबो बेफोरबायदि जुलि जानानै संसार जानायनि सिमां दङ होननानै मोनसे साननाय थायो। सोरबा फाग्ला होननानै, सोरबा लेंग्रा कानागौ जानानै रावखौबो मुगैनो नाङा।
फेसबुकाव जि नुगासिनो जोङो बेफोरबायदि बेंग्राजों बोरै हाबा जाखो होननानै नङा रावनिबो मेगना रावखौबो मोजांबो सायख'वा सोरबा लेंग्राबाबो सोरबा काना गुजाब्लाबो गावनि गोसो बायदिसो मेगन नों जोंखौ आंखौ मोजां नुवाबो जानो हागौ सानसे समाव आंखौबो सासे मोजां नुग्रा मानसि ओंखारगोन बैफोरबायदिनो लाइफआव सासे नङा सासे फैखायो लोगोफोर बेनिखायनो रावखौबो मुगैनो मोना गोथार जुलि लानानै बिथांमोनखौ आथिं आखाइ सुना होनाय जाबाय बा बरायनानै बिथांमोनखौ गोथारै हाबा खालामनाय जाबाय नोंथांमोना नुखाबाय दा नुखाबाय नोंथांमोना आङो जेबो बुंनांगौ खोथा गैला एक्टरानो बुंजोबखाबाय जोंहा बिथाङा दा थिग बेफोरबायदिनो आं मोननै आपडेट लानानै फैदोंमोन मोनसे आपडेटखौबो नोंथांमोनानो नुखाबाय दा नायना लाखाबाय आंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया आंनि बुंनाया बेनो आङो क्लियारिफिकेसन होफैनो फैनाय बेनो सोरनिबा लाइफआव सोरनिबा खाफालाव मा लिरनाय दङ बेखौ रावबो खाफालखौ बेखेवनानै जे नायनो हाया बेनिखायनो सोरबा आथिं लेंग्रायानो जा सोरबा काना गुजायानो जा सोरबा बेंग्रायानो जा लाइफआव मोजां जानो रोंबालाय मोजां खिन्थु एसे सानै हयो आरोना सिख्लाफोर एसे सानै हयो सोरनिबा लाइफआ बरबाद जानो हागौ सोरबा मोजां जानो हागौ बेखौ आंबो डाइरेक्टलि आं गोसो सिङाव हमनानै नोंथांमोनखौ जर जबस्ति खालामनानै बुङाखै नोंथांमोना एसे केयारि आरोना एसे सेफ गावनि लाइफआव जुदि मोजाङै रायजो संसार जानो गोसोब्ला नोंथाङा एसे मोजांखौनो बासिना लानाया मोजां दा आं बुङाखै जे नैबे बेंग्रा माबा माबि बेफोरखौ मावना जानो हाया बेखौ बुङाखै बिया थार गोसोजों मोजां मोनोब्ला नोङो सोरबा आथिङानो गैया जा सोरबा काना कुजायानो जा मालाबाबो गारलायनो हाया थार गोसोजों मोजां मोनलायोबा न'खरनि बिमा बिफा न'खरनि फेमिलियाबो हमथानो हाया थिग बेनो सोरबा थार गोसोजों मोजां मोनलायासो माने न'खरजों बेफोरबायदि फांफुं खालामनानै न'खरनि एसे बादा होबानो ब्लड सोरबा साख्रि फैबा साख्रि मावनाय नायफैबा ब्लड खारनानै हाबा जायो न' दा बेफोरबायदिनो आरोना ओमफ्राय सोरबा थार गोसोजों मोजां मोनलायनाया जाखि बिमा बिफाया हमथाया माने बे खारखामानाबाबो हाबा जागोन गुवाहाटियावनो जा दिल्लीयावनो जा मुम्बाइआवनो जा खारखामा लांनानै हाबा जागोन बैफोरबायदि जायो बेनिखायनो थार गोसोजों मोजां मोननाया काना नाया कुजा नाया बा लेंग्रा लेंग्रि बेफोरखौ नाया बुजिबाय बेनिखायनो फेसबुकाव आं नुबाय थादों दावराव खालामनो नाङा मालाय मोजां मोनलायजों गोसो थोलायदों सानैजों मावनानै जागोन माबा मोनसे नङा होमबा लोगोफोर मावनानै जानो हायाबाथ' बे कारने बे गोसो थोनायाबो बेखौ लाना फैनो हानाय नङामोन मोनसे गावनि गोसोखौ हिम्मत लानानै माने हिन्जावखौ लाना फैदों मालाय बेंग्राबाबो मावनानै जाहोगोन मालाय बेनो र' दा बेखौनो हाकार खालामबाय थादों बेंग्राजों हाबा जाबाय कानाजों हाबा जाबाय बेफोरबायदि दावराव खालामनो मोना माने गुबुननि लाइफखौ बेफोरबायदि खालामनो मोना लोगोफोर नंगौना बेनोसै बुजिनाया बुजिगोन बुजिया बुजिला ठीक আছে अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय बाय